हाय लोगोफोर आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय आङो ना दिनैहाय हरावनो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो लोगोफोर दिनैहा जोंनि बे कावाइमारियावहाय राग भावना जादों दै लोगोफोर दाथ' बेबायदि गोजां बोथोर समावहायथ' माने बयनिबो जायगायावनो माने जायगा लायै जायगा माने राग भावना खालामो नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखादों मबाइलफोरावबो नुखादों राग भावना माजुलिफोरावबो जादों नलबारिफोरावबो जादों राग भावना ओमफ्राय जोंनि कावाइमारियावबो बिदिनो फिसाहैनो जादों आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो आङो नायनो थांनो नागिरदों आरो राग भावनाखौ आं नायनो मानो थाखाय मोजां मोनो लोगोफोर मानो होनबा बिराद समायना माने मेकआप खालामो ना लोगोफोर माने गाननाय जोमनाय बिदिनो राधा कृष्णनि गाननाय जोमनाय माने जेरै गानो बिदिनो गाननानैनो मानसिफोरा ओंखारो नालाय आं बिराद समायना नुयो आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय आङो हरावनो थांनानै एसे नायहैनानै सानबाय माइना उन्दैया उन्दुलांबाय दै लोगोफोर माइना उन्दैखौ लांला ओमफ्राय बिफाखौ आङो माइना उन्दैदो थानो होदों दायो ओमफ्राय माइना गोदोरदो आंदो स्कुटिदों थांसै बिराद मानसि थांदो लोगोफोर लामाया माने मानसियानो मानसिखा आरो गिनांगौ जेबो गैया बिनि थाखायनो जों सानैजों थांनो ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दायो भिडिअ खालामला आरो न'आवनो खामनानै आङो नोंथांमोननो इन्ट्र'खौ माने खिन्थाखाबाय आरो आं डाइरेक्ट थांनानैहासो मोनहैबासो आङो भिडिअ खालामसै दे लोगोफोर बिदिब्ला थ'दो आंनि दिनैनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो स्टार्ट खालामलांसै आरो नै लोगोफोर आं दायो कावाइमारियाव सफैबाय नै दायो ओमफ्राय नोंथांमोनाथ' आंनि भिडिअआवहाय कावाइमारि सेन्टारखौ नुखायो नालाय ओमफ्राय नैबे सेन्टारावनो कावाइमारि सेन्टारावनो आरो ओमफ्राय नैबे बे पेन्डेल जाहैबाय आरो डेक'रेसन एसे खालामदों लोगोफोर बे राग भावनाखौ लोगोफोर एसामिसफोरासो खुंदों दै लोगोफोर बोसोरफ्रोमबो बे कावाइमारिनि माने एसामिसफोरा माने बे राग भावनाखौ खुंखायो ओमफ्राय जोंबो माने नायनो फैयो आरो माने एसेबां गोजानथ' नंखाया नालाय ओमफ्राय राग भावनाफोरखौथ' आगो नायनो लुबैबाबोथ' बे टाइमावहाय नुवा नालाय न' लोगोफोर बे समावनो सिजेन नालाय राग भावना माने दिन्थिनायनि बेनि थाखायनो आंबो एसे नायनो होननानै फैबाय दिनै माइना गोदोरखौ लानानैनो फैबाय ओमफ्राय गामिनि बयबो फैदों लोगोफोर बिनिखायनो जोंबो माने बिन्दास फैखादों आरो दिनै नायनो होननानै नै दायो आङो डेक'रेसनफोरखौ एसे दिन्थिनोसै लोगोफोर नै मुर्ति बानायदों आरो कृष्णनि मुर्ति बानायदों लोगोफोर बयबो सेल्फि लादों ओमफ्राय गथ'फोराबो फट' लादों सोरबा भिडिअ खालामदों ओमफ्राय आंबो नोंथांमोननो दिन्थिनोनो एसे भिडिअ खालामबाय लोगोफोर जि समायना खालामखादों आरो मुर्तिखौ ओमफ्राय नै बिथिंनिया कृष्णआ पाहारखौ दिखांनायखौ मुर्ति खालामदों लोगोफोर बिराद समायना नुदों ओमफ्राय दिनै माने राग भावनायावहाय कृष्णआ माने नैबे नावकायावहाय फार्स्ट माने ओंखारगोननो आरो दै लोगोफोर बेखौ बेनिखायनो नावकाखौ नै बेबायदि फुख्रि बायदियावहाय नावकाखौ डेक'रेसन खालामदों दै लोगोफोर दायो स्टार्ट जाथारसिगोन दै माने भावनाया स्टार्ट जाथारसिगोन आरो दायो ओमफ्राय दायो 10:30 जाबाय लोगोफोर हर जाथारबायानो आरो ओमफ्राय बिराद लेट जाखायोना राग भावनाफोराथ' थाब जायाना हरावसो जायो न' लोगोफोर
लक्ष्मी वल्लभ दुर्लभ परतम अपनि धरतम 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 अपनि धरतम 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 भरतम व्रजतम व्रजनिधिकानां भगवतिका के विश्वं भरतं तं पदनमतं लक्ष्मी वल्लभ दुर्लभ परतम विश्वं भरतं तं पदनमतं लक्ष्मी वल्लभ दुर्लभ परतम अपनि धरतम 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 अपनि धरतम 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 भरतं व्रजतं व्रजनिधिकानां भगवतिका के लोगोफोरनो कृष्णआ ओंखारसिगोन दै लोगोफोरनो बेबायदि माने बम गावो आरो कृष्णआ फार्स्ट ओंखारबाला ओमफ्राय फख्रियावसो फार्स्ट ओंखारगोन होनदोंमोननानै मानसिफोरानो पुरा बुंहरजोब्बाय কথা কৈ থাকিলে বেয়া লাগে ধুনীয়া ভিডিঅ' Algo de. Poni mukolo ma mukolo.